खुलुमबाय बयखौबो थारैनो बिटिसिआव मा जामारदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा खौरां बिजोङाव गोबां बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना नायनानै लालाय माने खामानि सेग्रा ओंखारलायबावो दानिया दा दिनै बे कयजन सिबजों थाफाग्रानो खामानि सेयो होननानै जों बुंगासिनो दा बे सिबजों थाफानो खामानि सेग्रा माबोरै ओमफ्राय खमथा मोनखो बिसोरो सोर खमथा दोनफिनलाय दा सिबजों थाफानानै खामानि सेग्रा बे सिबखौ मान सनमान बारायनाय जादों ना मान सनमानखौ फायनाय जादों फालाय दायो सोर सोर खामानि सेग्रा नामखौबो जों मिथिगौ आं बेखौ उनाव बुंजोबगोन गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं गावजों गावबो पार्टि मानसिनि खामानिखौ सियो इउपिपिएलनि जाय मानसिया इउपिपिएल नङा बेखौ इउपिपिएलनिसो बे होननानै खामानि सेना लायो आरोखि बेबायदि दा इउपिपिएलआ जाबाय जेनेबा हमना ला इउपिपिएलआ मा खामानि मोननाङा नामा इउपिपिएलआ मानो खामानि मोननाङा मोनथों मावलायथों बयबो दिनै नों एथ' गिदिर जुदि बयखौ आं हांख्रायनानै भट होबायब्ला दिनै भट होखांनाय देरहानायनि उनाव इउपिपिएलआ खामानि मोननाङा होनबा बे जागोन अब्ला नोंसोरनो भट होदो एबार गासिबो बे साथाम साब्रै बेजों जाय थाफाग्रा फिसा ग्रुप दंनो सिबजों थाफाग्रा माखासे मानसि ग्रुप दं बे ग्रुपआनो खालामबाय थायो दा अब्ला बिसोरनो भट होदों एबार दा बिसोर देरहाथोंसै दानिया नै पार्टिनि वार्कार होननानै पार्टि मावग्रानै बे इउथफोरनो सोरबा इउथ दं बिसोरनो गारि घरा हरनाय मबाइल बेरायनो हरनाय ओरैनो बेरायनाय आरो सोरबा माने आफादफोर दङ बाहेरायाव फरेनाव बेरायनो थानाय गिलु बालु खौथि थाखानि माने माबा जानाय ट्रेभेल बे जोंसो दुखु मोना बिदिखौ जों मानि थाखाय संग्राम खालामामोन जोंहा अब्ला सेल्फ रेसपन्सिबिलिटिया दंमार नामा बे थाखायथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय बिटिसिनो हरनाय बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेबा खालामनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ नायनो गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय दा बेफोरनो होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बे एखे मोजां जादों जाथिया देरसिन जोङो बे सोरबा साफासानि मानसिया देरसिन नङा सुजित नार्जारिखौ जिहेतु गिबि बर'फोरनि मुंख्लं होननाय दायो बै समाव बे गोबां जे सोमावसारनायाव बाहागो लानानै जिहेतु जखम जानाय उख्रुब जानाय गोबां दं होननानै मिथिनो मोन्दों थारैनो बिथांमोनखौबो समान मर्यादा होनाय जाबायना दा बेथ' बिराद गिदिर माने प्रश्न बेयो जोंनि थाखाय दिनै बै आन्दलनाव माने बर'फ्रा दैदेननाय आन्दलनाव गासै बुख्रुबजानायाथ' हिसाब गैया ओरैबायदि बुख्रुबजानाय कारेन्ट सर्ट जानाय जेल जानाय हिसाब गैया थादा केसाव जेल जानाय गुवाहाटियाव थांनांगौ दा एथ' बुख्रुब जादों एथ'बां माने माबा जादों रेप खालामजादों दा दिनै जों बिसोरनि थाखायनो बिसोरनि माने सेक्रिफाइसनि थाखायनो जों दिनै बिएसि मोनबाय बिटिसि मोनबाय खिन्थु जों दिनै बिसोरखौसो जों मोजाङै सनमान होनो रोंदों आं दिनै खोब आं साना आरोखि दा दिनै बिटिसि फैनायनि उनाव हयथ' होदों गोबां माने एक्स बिएलटिनि मानसिफोरनो दिनै माने एक्सक्रिसिया होदों आरो सोरबा आगोलनि माबाफोरनाय गोसोआव थाथावथाव मानसिफोरनो बिदिनो एक्सक्रिसिया होदों खिन्थु आं होनब्लाबो आं साना जे बे आन्दलनाव बिक्टिम जानाय मानसिफोर जे बयखौबो सनमानपुर्बक मोनसे सनमान गोनां मोनसे रिहेबिलिटेसन होदों माबा मोनसे सुजुग होदों आं बिदि आं दाबो आं साना आरोखि आरो बिसेसकय आं सानो जे जोंनि माने बर' लिडारफोरनि गेजेराव दिनै जा नुयो आरोखि बिसोरनि सेक्रिफाइसजोंनो जोङो बिएसि मोनबाय बिटिसि मोनबाय सोरबा एमएलए जाबाय एमपि जाबाय मन्त्रि जाबाय एमसिएलए जाबाय सोरनि थाखाय जादों बिसोरनि थाखायनो जादों दिनै खिन्थु जोङो बिसोरखौ एसे मोजाङै सनमान होनो रोंदों ना आंथ' दिनै साना आरोखि जोंनाव सेन्स अफ रेसपन्सिबिलिटिस माने दायित्वबोध होननाय जिनिसा जोंनाव गैया आं नुनो थांदों आरोखि मानोना एथ' बिक्टिम जानाय मानसिखौ जों दाबो खबर लायाखै जों खबर लायाखै दिनै सुजित नार्जारिया थैनानै थांबाय मुंख्लं जालांबाय अन्थाइजों फोथार जाबाय बे टाउननि खाथिथार बिनि न'आव बायहंसेखौ नुवाखै दा बिनि न'खौ जुदि बानायना होयोमोनब्ला बिटिसि मोननाय उनावबो जोंहा मन्थ्रि थाबाय एमपि थाबाय बेखौ खि बानाय हायामोन न'खौ खि मोजां लुनो हायामोन मानो बानाय हादिया बेनो आरोखि जोंनाव सेन्स अफ रेसपन्सिबिलिटिस जोंनाव गैलायलाया एमपि जानो नागिरदों सोरबा एमएलए जानो नागिरदों सोरबा मन्थ्रि जानो नागिरदों सोरबा इएम जानो नागिरदों बेनो नांलाय खमलाय जादों ओरै बारलाय खिन्थु जाथि सिबिनायनि मोनसे स्पिरिट थानांगोन बे स्पिरिटआ जोंनाव गैया जादों आं बेखौ माने सानो आरोखि दिनै ओरै साजायै जों मोखां होबानो जों बे 12 बुमखानि बाथ्राखौ गोसोखाङो 12 बुमखाया दिनै 10 जन आइजोफ्रा जिनाहारि खालामजाबाय रेप जाबाय
दिनै बिसोरनो माबा मोनसे जों होनो हादों जोंथ' जेबो होनो हायाखै जेबो होनो हायाखै माबा मोन्दों मोनाखै जों दुखु मोनो दिनै बिसोरो गावसोरनि फिसाफोरनि एडमिसननि थाखाय गावसोरनि बेमार आजार नायजानो थाखाय दिनै सोरनिबा इएमफोरनि न'आव सोरबा सिफनि न'आव सोरबा एमएलए मन्थ्रिनि न'आव बिसोरो दरखं गिदिङो माने सहाय नागिरो बिसोरथ' माने सहायथ' थोजासे मोनाखै जोंहा जुदि कनक्रिट मोनसे आइडिया थानायमोनब्ला जोंहा सेल्फ रेसपन्सिबिलिटि थानायमोनब्ला जोङो बिसोरनो न' बां लुना होमोन गंफा न' लुना होनायमोन होमब्लासो जों बुजिगौमोन ना अनदों आदर खालामदों बिसोरनि एथ' गिदिर सेक्रिफाइस दिनै बिसोरो बयजोंबो माने ओरैनो मख'जानायल' जाबाय गेंरेप खालामजादों मादों मुगैजानाय बायदि मोनसे माबाल'सो जों नोजोराव लाबोनाय जाबाय खिन्थु जोंथ' सहायनो हानाय जायाखै बार' बुंफानाय बादै आरो बागमाराव जाबाय रावबो खबरानो गैया जों मा गावजों गावल' नांलाय खमलाय खालामबाय थायो गावजों गाव एखेबारे एमएलए एमपि जानाय थांलाय जों फैलाय बोरै पावार मोननो खिन्थु बिसोरखौसो जों आदर खालामनांगौ बिसोर जों मोनसे सनमान मोनसे माबा होनांगौ बिदि जोंहा जेबो गैया आरो दाथ' ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय दा दिनै जों दा नुयो आरोखि दा दिनै गोबां गथ'फोर जों नुयो माने हटेलफ्राव थाबायबायनाय पार्ट टाइम खामानि मावनानै माने लेखा फरायनाय कलेज फरायनाय जों नुयो आरोखि सोरबा मैगं फानग्रानि फिसाफोर दिनै कलेज फरायो मैगं फाननानै बिमाफ्रा कलेज फरायनो हरो एडमिसन लानो फैसा गैया जों अनेक लोगो मोनो जों गामियाव थाङो जों अनेक माबा खालामो गामि गिदिङो जोंनो खोन्थायो जों मिथियो आरोखि दा नायदो बिसोरनो जों जेबो होनो हायाखै होनांगौ होननानै रावबो सानाखै खिन्थु होदों सोरनो सोर मोनदों नै पार्टिनि वार्कार होननानै पार्टि मावग्रा होननाय बे इउथ्सफोरनो सोरबा इउथ दं बिसोरनो गारि घरा हरनाय मबाइल बेरायनो हरनाय ओरैनो बेरायनाय आरो सोरबा माने आफादफोर दङ बाहेरायाव फरेनाव बेरायनो थानाय गिलु बालु खौथि थाखानि माने माबा जानाय ट्रेभेल बे जोंथि दुखु मोना बिदिखौ जों मानि थाखाय संग्राम खालामामोन जोंहा अब्ला सेल्फ रेसपन्सिबिलिटिया दंमारो नामा जों मानो संग्राम खालामामोन जों जुदि बे बाथ्राखौ जों बुजिखांब्ला दिनै जों बे फैसाखौ ओरैनो गारस्लायस्लाय जों बे गथ'फोरनो जोङो फरायनायाव एफा हरमोन सहाय जागौमोन बेथ' हराखै आरो ओरैबायदिबो दुखुनांथावबाव दिनै बेरायनो मोननानै बेरायबाय बाहेरायाव थांबाय ओरै गावसोर बेराय मोन्दों बिरादनो एखेबारे बेखौ फेसबुकाव होलायबावो इउटुबाव हगारलायबावो एखेबारे निउसाव हगारलायबावो लासिं सिं एखेबारे मा मोनखो बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट मोनबाय नामा बेरायनानै बेखौ जे इउटुबाव हगारलायनो फेसबुकाव हगारलायनो बे थाखाया सोरनि बेलाय बे थाखायाथ' जोंनि गोरिब गुन्द्राफोरनो हरनाय बिटिसिनो हरनाय बिटिसिनो हरदों गोरिब गुन्द्राखौ सेबा खालामनो थाखाय गोरिब गुन्द्राखौ नायनो गोरिब गुन्द्राखौ अननो थाखाय दा बेफोरो होआब्लानो जों जुदि बेरायनो जुदि लाक्जारि जुदि माबा खालामोब्ला बेखि मोजां जादों आरो जों मानो पार्टि खालामदोंबालाय मानो पार्टियाव ओंखारदों पार्टियाव ओंखारनायनि खारना मा जाथि सेबा खालामनो थाखाय समाज सेबा खालामनो थाखाय जों बे समाज सेबा खालामनाय स्पिरिटआ जानानै बहा थांखो जों पार्टियाव ओंखारनाय माने मा जों माने गारि घरा नांगौ मबाइल माने फन गिदिर गिदिर नांगौ जोंनो दामि जों माने माबा लाक्जारि थानाय जों नांगौ बेफोरनो नामा जोंनि पार्टि खालामनाय मावनाया समाजनि सेबा खालामनाय जोंनि सेन्टिमेन्टआ बहा थांखो फालाय बेफोर दुखुनांथाव आं ओंखायनो माने बुङो जोंनाव सेल्फ रेसपन्सिबिलिटिया जोंनाव खोब माने खम जाबाय लिडारफोरनावबो जोंनाव बे दायथ'आ गैयिबादि जाबाय जों दायथ'खौ लानायखौ जों नुनो मोनासै आरो दाथ' गोनानै नै दा आं नुबावदों दा एखेबारे दाथ' माने खामानि सेग्रा ओंखारलायबावो दानिया खोनादों आंथ' जोंनोथ' अनेक मानसि खोन्थायो सोर खामानि सेग्रा नामखौबो जों मिथिगौ आं बेखौ उनाव बुंजोबगोन गासिबो डिटेल बुंलांजोबगोन आं जाथिया देरसिन जोङो बे सोरबा साफा सानै मानसिया देरसिन नङा अबेबा पलिटिकेल हान्जाया जोंनि थाखाय देरसिन नङा जाथिखौ जों नायनांगोन जाथिया अबेबा अलखदाव गोलैसै नामा जों बेखौ नोजोर होनांगोन दा दिनै बे खयजन सिबजों थाफाग्रानो खामानि सेयो होननानै जों बुंगासिनो दं आरो बे सिबजों थाफानो खामानि सेग्रा माबोरै ओमफ्राय खमथा मोनखो बिसोरो सोर खमथा दं बिसोरलाय दा सिबजों थाफानानै खामानि सेग्रा बे सिबखौ मान सनमान बारायनाय जादों ना मान सनमानखौ फायनाय जादों फालाय बिसोर सिबखौ डेमेज खालामनो नागिरदों ना सिबखौ माने गोजौआव थिखोनो नागिरदों फालाय दाथ' बिदि जागासिनो जों खोनागासिनो दं आरो बिटिसि अफिसावबो बिसोरनो थानाय दादागिरि